58 था खामानिखौ दिनै सासेल' कन्ट्रेक्टरनो होनाय जादों। बिटिआरनि नङि सासे बिलासिपारानि आउट अफ बिटिआरनि मानसिया जोंनि एसेबां माखासे 58 था खामानिखौ बोरै मोननांगौ? प्रमद बर' बिथाङा मा सार्थआव मानि थाखाय बे खामानिखौ बिथांनो होखो? एबसुनि दैदेनगिरिफोरा मानो मोनाखै? एनडिबिनि दैदेनगिरिफोरा दिनै मोनसेखौनो मोनाखै, सासे मानसि 110 ता बोरै मोनदों? बे मानसियाबो जोंनि बिटिसिनि नङा, जोंनि बिटिआरनि नङा, आउट अफ बिटिआरनिसो। आंनो नाङा, आंनो मोनसेबो खामानि होनो नाङा। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खोथाखौ आं फोरमायनो नागिरदों बर' रावनि गेजेरजों, जायखौ आं दैहाय बै गेस्ट हाउसआवहाय फुंनि समाव आं एसएमएस आव बुंबाय, नाथाय आं बर'आव बुंनो नागिरदों। नोंथांमोना नैबे लेखाखौ मोनथिखाबाय, बे लेखानि सोमोन्दै आं बुंदोंमोन। बे लेखानि उद्देश्यआनो जाबाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पिनारडि 15 फाइनेन्सनि खामानि, जाय खामानिनि अर्डारा जाहैबाय 58 था खामानिखौ दिनै सासेल' कन्ट्रेक्टरनो होनाय जादों। जाय कन्ट्रेक्टरा जोंनि बिटिआरनि नङा बा बिटिसिनि नङा, बिथाङा जाहैबाय मिस्ट्रेस आसाम एजेन्सि बिलासिपारानि। बिलासिपारायाथ' जोंनि नङा। बे बिलासिपारानि नङि, बिटिआरनि नङि सासे बिलासिपारानि आउट अफ बिटिआरनि मानसिया जोंनि एसेबां माखासे 58 था खामानिखौ बोरै मोननांगौ? सोर जड़ित दङ बेजों? प्रमद बर' बिथाङा मा सार्थआव मानि थाखाय बे खामानिखौ बिथांनो होखो? आरो नै उदालगुरिनिया 52 सासे मानसिनि एके मिस्ट्रेस आसाम एजेन्सि बिलासिपारानो 52 खामानिखौ होदों। 110 ता 110 खामानिखौ बे सासे मानसिनि होनाय जादों। मा सर्त दं? एबसुनि दैदेनगिरिफोरा मानो मोनाखै? एनडिबिनि दैदेनगिरिफोरा दिनै मोनसेखौनो मोनाखै, सासे मानसि 110 ता बोरै मोनदों? एबसुनि दैदेनगिरि जायफोरा दिनै खामानि मोननो थाखाय दिनै एसेबाबो गोसो दङ, दिनै आन्दलनखौ दोनथ'नानै जोबथ'नायनि थाखाय जिरायनानै संसार जानो थाखाय गावनि बिसि बिसायजों एसेब्लाबो मोजां न'खर, एसेबाबो मोनसे मोजां फरायनायनि परिबेस खालामनो थाखाय दिनै गोबां नाजानाय दङ खामानि मोननो, नाथाय मोनसेबो खामानिखौ मोनाखै। सासे मानसियानो 110 ता खामानि, कौटि खामानि। बे मानसियाबो जोंनि बिटिसिनि नङा, जोंनि बिटिआरनि नङा, आउट अफ बिटिआरनिसो, जायहा दिनै बिलासिपारानि मिस्ट्रेस आसाम एजेन्सि। मा सर्त दं? दिनै बेखौ बुंनो आंहा दिनै गोरोन्थि जागोन नामा? आंनो नाङा, आंनो मोनसेबो खामानि होनो नाङा। नाथाय जायफ्रा दिनै सरकाराव दङ, बिटिआरनि रायजो राजाफोर दङ, बिटिआरनि बेकार सेंग्राफोर दङ, एनडिबिफोर दङ, एक्स एबसुफोर दङ, बिथांमोननो जों दिनै खुसि मोनगोन। दे आं बुंखाबाय। आरो नै जोंहा बड'लेण्ड गेस्ट हाउस कनस्ट्राक्शना 3,55 लाख, रिपेयारिंआ जाहैबाय 2,80 लाख। बोरै गनायगोन बेखौ? प्रमद बर' सार बिथाङा बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारिनि दिनाव बिपिएम समाव इलिगेलि जानला मोनला फैसाफोरखौ बाहायनानै बिथाङा कारेक्सन खालामदोंमोन। नोंथाङा बुंदों प्रमद बर' सार जे जोङो ओरैबायदि सिस्टेमाव जोङो दिनै फैसाखौ इउज खालामदों। मा 3,55 लाखआव दिनै नोंथाङा 2,80 लाखनि रिपेयारिं होदों। जाय रिपेयारिंनि निउसफोरा दिनै नायदों, बेयाव दिन्थिहैदों जेरै 50 लाखनि बा 30 लाखनि बारा थाङा, बेयाव दिनै 2,80 लाख। बे कारापसन नङा मा? बे कारापसन नङा मा? मबे सिस्टेमजों खामानि? गासैबो खामानियानो बाहेरनि। 58 crore जाया दिनै एमसिएलए फोरनि क्वार्टार, 58 crore एनइ इनफ्रा होननाय गुवाहाटीनि मानसिया लादों, जायहा नै गेस्ट हाउसखौ बे गुवाहाटीनियानो। बेसेबां गिदिर स्किम, फिसाबाबो 20 लाखबाबो 15 लाखबाबो 50 crore बाबो 80 crore बाबो सोब गासैबो बिटिआरनि बाहेरनि गोजा। बिटिसिनि मानसिया माखौ जागोन? जोंनि बेकार सेंग्राफोरा माखौ जागोन? बिनि थाखायनो दिनै बिटिआरनि अबस्थाया दिनै गाज्रि। दिनै आं बेखौनो बुंदों, आं नंगौखौ बुंदों। आंनियाव लेखा दं, लेखाया माब्लाबाबो नंखाय जानो हाया। नोंथांमोना मोनगोन, आङो दिन्थिगोन अफिस नोंथांमोननो आं बेखौ फरवार्ड खालामगोन, जायफोरा आंनियाव नाम्बार दङ। आं बारा गोबाव बुंनो सानाखै। बे गासैबो खामानिया बिटिआरनि बाहेरनि दै कन्ट्रेक्टरा। आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंबाय। थेंक इउ।